बावखुंग्रि बियाब इउपिपिएल लाइमोन आफादा आसाम पुलिस आरो आसाम कामान्ड'आव सायख'जानाय बिजाथिफोरखौ बरायहैदों। आसाम पुलिस एसआइ कनस्टेबल आरो कामान्ड'नि जोबथा फिथायाव गोबां बर' लाइमोनफोरखौबो सायख'जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो 11 नं बावखुंग्रि बियाबावबो 5 लाइमोनफोरा सायख'जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौनो इयुन जोलैखौ थुलुंगाखांहोनाय आरो जौगाखांहोनायनि नोजोरजों बावखुंग्रि बियाब इउपिपिएल लाइमोन आफादनि माखासे हानजाया सायख'जानाय लाइमोनफोरखौ न' थांनानै आर'नाइजों बरायहैदों आरो साबायखर बावदों। हाबाफारियावनो बाहागो लादों बावखुंग्रि बियाबनि TCLCC मासिगिरि सन्जय स्वर्गियारि, बावखुंग्रि बियाब इउपिपिएल लाइमोन आफादनि आफादगिरि आरो सोद्रोमाफोरा। सायख'जानाय बिजाथिफोरखौ बरायनानै बावखुंग्रि बियाबनि TCLCC मासिगिरि सन्जय स्वर्गियारिया लाइमोनफोरखौ फरायनाय गेलेनायजों लोगोसे गाव गावनि जिउ राहा दानायावबो गोसो होनो खावलायदों। जायफोर लाइमोनफ्रा दिनै स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि बानजायनायनि गेजेरजों दिनै एबि कामान्ड' आरो एबि कनस्टेबल मोननो हादों। जायफोर इयुथफ्रा गावसिनि परिश्रमजों मोननानै दिनै खस्थ' खालामनानै दिनै साक्सेस जाबाय। बेखौ आङो बिथांमोननि परिश्रम आरो नाजानाय होननानै आं सानो। आरो आसाम सरकारनि जेबायदि मोनसे नीति आरो बिटिआर सरकारनि जे नीति, जोङो दुर्नीति गैयै मोनसे निका सरकार दानाय थांखिजों दिनै जे लाइमोनफोरखौ जोङो जब एंगेजमेन्ट खालामनाय, बे खोब बाख्नायथाव। आरो बिनि थाखाय जों गिबियाव आसामनि गिबि मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, आं बेखौ दिनैहाय जोंनि इयुथफोरखौ जे बिथांमोननि जेनुवेन नाजानाय आरो बिथांमोननि जे रोंनाय, बेखौ जेरैबायदि अनार होनानै बिथांमोनखौ जब होबाय, थाइसेबो थाखा फैसा खरस लायालासिनो, बे बिराद बाख्नायथाव आरो साबायखर होथाव। बेखायनो आङो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर बावबाय आरो जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांखौबो आङो साबायखर बावबाय। जोंनि जेनाखि दिनै एबि कनस्टेबल आरो एबि कामान्ड'आव सायख'जानाय फंबाय बिनानावमोनखौ आङो 11 नं बावखुंग्रि लाइमोन आफादनि आफादगिरि हिसाबै आङो बिथांमोनखौ साबायखर बावहरग्रोदों। दा जोङो दर टु दर केम्पिं खालामनानै बा बिसोरखौ जोङो बरायहैनायजों लोगोसे बिथांमोनखौ नुबोदों दे जेखिनि जोंनि एरियायाव बिथांमोनहा साख्रि मोनदों, मेक्सिमाम गोरिबानो। बेखौनो जों बुजिदों दे नाजानायनि फिथाइया सब समाय गोदै। बिनिखायनो आङो बेखौनो मोनसे जोंनि लाइमोनफोरखौ मेसेज होनो लुबैयो दे जोङो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे जों गोरिब, जोंनाव जेबो गैया, बेखौ साननानै जोङो फावसायनानै थानाङा। जोङो नाजानाय थानांगोन। नाजानाय थायोबा फिथाइखौ जोङो सानसेबाबो मोनगोन। दिनै बावखुंग्रि समाज जोंनि डाटा हिसाबै जोङो बावखुंग्रि हिसाबै जोङो 15 जन जों मोननो हादों। जोङो बिराद गोजोननाय मोनदों दि जोङो खनसेनो जोंनाव 15 जन साख्रि मोननो हादों लाइमोनफ्रा। आङो लाइमोन आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो। कनस्टेबलाव बेसेबां समनिफ्राय साइ सेन्टाराव फुटबल गेलेयामोन नोंलाय? आङो फार्स्ट गामियावहाय 2014आव गेलेजेनग्रोदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव 2015आवहाय आङो KDCआव सेलेक्सन हैनायावहाय आङो साइ सेलेक्सनखौ मोननो हादों आरो। देग्लायाव आसाम पुलिसाव साख्रि मोननानै गोसोआव माबायदि नांदों? गोसोखौ गोजोननाय मोनदों। गोसोआव गोजोननाय मोनदों। औ। बेसेबांसिम फरायोमोन नोङो? आं दा BA सेकेन्ड सेम मोनबायमोन। नाराबारि गार्लस कलेज। देग्लायनि आसाम पुलिसनि साख्रिनि आनजाद होनाया माबायदि होननानै सानो? मोजां स्र'स्र' आरो मोजाङै जाफुंदों होननानै सानो ना? औ। रां रुफा होनाङाखैना? ओहो, होनाङाखै। आनजाद होनायनि गेजेरजों पास जानायफ्रानो मोनदों? औ, मोनदों। जे गोबां लाइमोनफोरानो जोंनि लाइमोनफोरा मोनदों साख्रि, खस्थ' खालामग्राफ्रा मोनदों। मा बुंनो सानो? खस्थ' खालामग्राफ्रानो मोनदों। गासिबो हार्ड वार्क खालामनांदों। बेनि थाखाय जेनेबा प्रेक्टिस होनांदों फार्स्ट टाइम।
बेनि उनावहाय प्रेक्टिस होनानै फार्स्टआवहाय फिजिकेलनि थाखाय लिंहरदों। फिजिकेलनि उनाव फिजिकेलाव पास जानानै साइक'मेट्रिकनि थाखाय लिंहरदों। बिसोरो बेनि उनाव सेलेक्ट जानो हाबाय आरो दा। फैगौ 22 तारिखआव एपइन्टमेन्ट जागोन ना? औ जागोन। जोबोद मोजां नांदों गोसोखौ गोजोननाय साख्रि मोननानै। औ। इयुन समाव सेंग्रा सिख्लाफोरखौ मा खावलायनो सानो जुदि दिनै नोंथाङा सासे आसाम पुलिसनि जवान महरै सायख'जाबाय? इयुन संसाराव मानो होनोबा बयबो गासिबो हार्डवार्क खालामबासो गावबा गावनि लाइफखौ साक्सेस खालामनो हाखायो नालाय जों गासिबो खस्थ' खालामनांगोन। जों बानायखौ दोनथ'नानैबाबो जोङो खस्थ' खालामनांगोन आरोना। आसाम पुलिसनि एबि कनस्टेबोलाव सेलेक्सन मोनदों। बिनि सिगां बहाबा रान खालामबायमोन नामा, ट्राइ खालामबायमोन नामा? सिगाङाव आङो जेबो एप्लाइ खालामनाय जायाखैमोन। आङो आसाम राइफलाव थांनाय जादोंमोन आरो डिमापुराव, बेयाव ओमफ्राय आङो हाइटआव रिजेक्ट जादों। ओमफ्राय दा बे आसाम पुलिसाव सेलेक्सन मोनदों। मोजां नांबाय गोसोखौ? औ, गोसोखौ जोबोद मोजां मोजां फारा मोनदों। गामिनाङै दिनै साबा आसाम पुलिसनि जवान जाबाय। गोसोआव माबायदि फिल खालामो? आङोथ' जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि नाजानायजों, बिदि आरो। इयुन समनि लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानो जुदि आथिखालनि नैबे बेटसआवहाय गोबां खस्थ' खालामग्रा लाइमोनफोरा साख्रि मोननो हादों, नोंबो बिदिनो सासे होननानै बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा, मा बुंगोन? औ, जाहाथे जोंनिफ्राय जाय बिथांमोन जुनियर बिथांमोनखौ आं खावलायो सासे फिजिकेलि मेन्टेल खालामथों आरो बिनि उनाव फरायनायजों लोगोसे थांफादों आरो। आसाम पुलिसाव बाहागो मोननायनि बा सेलेक्सन जानायनि थाखाय आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोबा आंहा गथ'आ फरायगासिनो दंमोन। दा माखासे गावनि साननायजों गावनि माबाजों माखासे न'खरनि अबस्थाखौ लानानै माने आंनि गथ'आ दिनै माबा मोनसे सार्भिस मावनो होननानै गाव गोसो जानानै गावनो दिनै पुलिसाव खारनानै दिनै सेलेक्सन जाबाय। आं बेनि थाखायनो आंनि फिसाखौ गोजोननाय मोनदों आरो गासिबो मोनग्राफोरखौनो आं मोजां मोनदों आरो लोगोसे आङो हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बा प्रमद बर' दैदेननायाव जोंनि बे रायजोआव जे जोंनो बिना फैसा मुल्ययैनो दिनैहाय गथ'फोरनो लाइमोन सेंग्राफोरनो जे साफा माबा होनानै होदों बिना फैसायैनो, बेखौनो आं गोजोननाय मोनदों। गोसोआव मोजांखौनो मोनदों, गथ'आ साख्रि मोनमारबाय, आं मोजांखौनो मोनदों। नोंथांनि न'खराव सानै पुलिस बिफाननि साख्रिआवला जानो थांबाय, मा मोनदों गोसोआव? आं मोजांखौनो मोनदों। गंसे न'खराव साख्रिआवला थायोबा संसार जानाय गासैबो आबहावाया सोलायलाङो, न'खरा गोजोन सुखि जायो। बे बिथिङाव मा बुंनो सानो आदै? न'खराथ' मोजाङै मोजां, फिसाफ्राबो मोजां खुंबा मोजाङानो जागोन। गाज्रि खुंबाथ' बहा, न'खराथ' बोराय बुरैयाथ' थाखागोन। जोंथ' मोजां जाजानो लुगैयो गथ'फोरखौ बयखौबो साफ्रोमखौबो। दा गथ'फ्रा फराय मा जायो, गावसोर गोसोफ्रासो बेलथायलाङो ना मायो, बेखौ जों बुंस' हाया दा। बे समाव गोजोननायखौ मोनदों नोंथाङा जोबोदनो? गोजोननायखौथ' मोनदों। बड'लेण्ड आरो NBN चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। नोंथांखौ आसाम पुलिसनि मा थाखोआव सायख'दों? आं आसाम पुलिसनि AB पस्टआव सेलेक्सन जादों। आं सानो रां लायालासिनो सायख'दों आरो आं बेखौनो धन्यबाद जासिनो सानो। आसाम सरकारा जेबायदि न'खरनि मानसिफोरखौ साख्रि मोननांगौ बा मोनहोनांगौ, बेबायदि माने रावनावबो फैसा लायालासिनो थाखा लायालासिनो साख्रि जानायखौ आं आसाम सरकारनिफ्राय बेखौनो गिबियावनो आंनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय थायो। आंनि मुङा अलकनन्द नार्जारि। आं दा आसाम पुलिस कनस्टेबल AB कनस्टेबलाव सेलेक्सन जादों। गोसोआव माबायदि नांदों? गोसोआव आसाम पुलिसनि जब मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनब्ला आं बिराद खस्थ' खालामनानैसो मोननाय। थांनाय बाराव आङो एसे खस्थ'आ खम जानायनि थाखाय आं मोननो हायाखैमोन, नाम्बार अफ फरिखाया एसे खम मोन्दों। देग्लायहाय आं बांसिन नाजानानै थारमाने बिनिख्रुइ साबसिन नाम्बार मोननानै आं दा AB कनस्टेबलाव 86 पइन्ट माने नाम्बार मोननानै आङो देरहानो हादों आरो। मोजां मोन्दों, बयनिबो थाखाय दैनुबार। आं लामा सामा हाजिरा मावनानै आं फिसाखौ फोरोंदों, फोरादों। समावबो आं बिराद खस्थ' मोन्दों। खस्थ'नि थाखाय दा आंनि न'खरादि मोजां जालांगोन, आं बेखौ धन्यबाद सानो। आंनि फिसादि न'खरखौ थैजासे नायलांगोन होननानै आं बेखौ सानो आरो। मोजांखौनो लुगैयो, गथ'फोरखौ फोरोंबाय फोराबाय। दा गथ'फ्रा न'खरखौ नायोबा जोंबो मोजां मोनो आरो गथ'फोरनि इयुनावबो जाहाथे मोजां जालांथों, रामै थांनाल' थाथों, दा जों बेखौनो लुगैयो आरो। दिनै माने आं गावनि नाजानायनि गेजेरजों, खस्थ' खालामनायनि गेजेरजों आरो बिमा बिफानि मदद, जाथि खुरमानि मददजों आं दिनै बे लेभेलाव सफैबाय। दिनै आं सासे कामान्ड'आव माने गावखौनो सिनायथि होनो हाबाय। बेनि थाखाय आं माने गोजोननाय मोनबाय आरो गोसोखौ। बेखौनो बुङो जे माने फरायनाय बिथिङाव आरो गावनि माने साख्रि बाख्रियावबो जेनेबा खेला दुला गावनि
माने नाजानायनि गेजेरजों खस्थ' खालामनायनि गेजेरजों जेन दावखोलांनो हायो जोंखौ नुनानै बा आंबो बेखौनो बुंगोन जे लाइमोनफ्रा जोंखौ नुनानै बा साख्रि मोननायनि बेन फल' खालामलाङो जोंखौ बेबायदि आंनि गोसोआ सायख'जानानै आंनि गोसोआ दा मोजां मोनदों आरो बिमा बिफा गासैबो जाथि खुरमा आं जेन दिनै मिनिस्लु मोखां लाबोनो हाबाय बेनो आंनि थाखाय थोजासे। आं जोबोद मोजां मोनदों आरो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों आं एबि कामान्ड'आव पास खालामनो हादों दायो। ट्राइ खालामखोमोन जिउ बिनि सिगां आं गोबां ट्राइ खालामबोदोंमोन आरो थांनाय EBUB आवबो 2 नाम्बाराव खम जानानै फेल जादोंमोन आङो। ओमफ्राय दायो दा मोननैमोन आंना बे EBUB आव मोनसे आरो कामान्ड'आव मोनसेमोन। ओमफ्राय EBUB आ फैयासै आंना रिजाल्टआ, ओमफ्राय नैबे कामान्ड'आ रिजाल्टआ मोजां जाबाय आरो दा। देग्लायनि आसाम पुलिसनि सायख'नाय आनजादाव माबायदि फिल खालामो नोंथाङा जे सस्र आरो निखायै सायख'दों होननानै बुंनो सानोना जिहेतु थाखा फैसानि लेनदेन सोलियाखै बा सोलिदों होननानै बुंनो सानो? थाखा फैसानि जेबो लेनदेन सोलियाखै आरो जोबोद मोजाङैनो जादों देग्लाय बोसोरनि बे रिक्रुट लानाया आरो आंबो जोबोद मोजां मोनदों आरो आं आसाम सरकारनिसिम गोबां धन्यबाद जासिबाय आङो, साबायखर जासिबाय आङो आसाम सरकारनिसिम, सार हेमन्त बिश्व शर्मानिसिम आरो सार DGP भास्कर ज्योति महन्तनिसिमबो साबायखर बावहरबाय आङो। दायो आंनि न'खराव आं दङ आरो आंनि हिन्जाव आरो आंहा गथ' सानै दङ, फिसाजो सासे फिसाला सासे। साख्रि मोनखांनायनि उनाव न'खरा एसेबाबो जौगाखांसिगोन होननानै नोंथाङा सानोना? औ, आं साख्रि मोनखांनायनि उनाव आं जौगाखांसिगोन होनना आं जोबोद मोजां मोनदों दायो, आं जोबोद खुसि, आङो गोबां हेपि आङो दायो। लाइमोनफोरनि सायाव मा खावलायनो सानो जिहेतु? आं इयुन फिउचारखौ आं बयखौबो आङो मोजाङै मोजां खावलायहरो, माने खस्थ' खालामनानै बयबो नाजानानै आं साख्रिखौ मोनजानो लुबैयो आरो बयखौबो खस्थ' खालामथों होननानै आं बयखौबो खावलायहरो आरो जेरै सान्दुं अखा बार बेफोरखौ सैज्य खालामनानैबाबो खस्थ' खालामनानै साख्रिखौ मोनथों होननानै आं इयुन फिउचारनिसिमबो आङो बेखौ खावलायहरनाय जायो आरो। गिबियावनो आं बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो NBN रादाब गिबियावनो आं चेनेलखौ बरायगिरि बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिहरनाय थाबाय। आं दिनै आंखौ बेबायदि जोंनि न' फैनानै जेनेबा जोंखौ थुलुंगाखांहोफैदों, बेनि थाखाय आं गिबियावनो साबायखर जासिहरनाय थाबाय। आसाम पुलिसनि बबे पार्टआव सायख'जाखो नोंथाङा? आं AB कनस्टेबल कामान्ड'आव सायख'जादों। देग्लायनि आसाम पुलिसनि सायख' आनजादाव माबायदि फिल खालामदोंमोन जे सस्र आरो निखा थार बिजिरथायजों जादोंना? आं बे समाव गिबियावनो जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगोसे आरो जोंनि आसामनि DGP सार बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावो आरो जोंनि बिटिआर हालामनि मानगोनां प्रमद बर' सार, जोंहा प्रि रिक्रुटमेन्टजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ जौगाखांहोनायजों लोगोसे आरो जोंहा बेसेन नाङै सम जों साख्रिखौ जों दिनै मोनफुंफैनो हादों, बेनि थाखाय आं गिबियावनो सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। साबा मोनदोंना? औ, माबायाव मोनदों? ओरैनो जोंनाव उजानफारा गामियाव AB कनस्टेबलाव 2 ओमफ्राय AB कामान्ड'आव 3 मोननाय जादों।